दा इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय आंखौ बिजाथि हिसाबै बेयाव जे फसंबाय बा दिनै फोसावना होबाय बिनि थाखायनो आं गिबियावनो जोंनि इउपिपिएलनि केन्द्र कमिटिनि बा लोगोसे हाइकमान्डनि चिफ जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो लोगोसे आफादगिरिबो जोंनि इउपिपिएल दलनि बिथांनिसिम आङो बा बिथांनि दलनि जेसेबांखिनि इउपिपिएलनि हाइकमान्डनि बिबानगिरिफोर दं दैदेनगिरिफोर बिथांमोननिजों रोजा रोजा साबायखर होदों आरो लोगोसे जोंनि नैबे 36 नं धनस्रि समस्ति लोगोसे उदालगुरि जिल्लानि जेसेबांखिनि जोंनि दलनि माने पार्टिनि कर्मिफोर दं बिथांमोननो आङो रोजा रोजा साबायखर होदों मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जिथु आंखौ नैबेयावहाय थांनाय 5 बोसोराव टिएलसिसि हिसाबै सासे माने सदस्य हिसाबै आंखौ बिबान होदोंमोन खामानि मावनो थाखाय बे समस्तिनिफ्राय आरो बेखौ रायजो राजाफ्रा नुदों खामानि मावनायफोरखौ गोबां आङो बेयाव माने बिनि रुफाइन खालामबाय बे आसनिफोरखौ आरो बे हिसाबै दलखौ आं लाखिबोदों जोङो गासिबो खौसेयैनो जोंहा ब्लकनि जे प्रेसिडेन्ट दं सेक्रेटारि दं आरो माने गासै स्टाफ दङ आरो लोगोसे वमेन सेल इउथ सेलफोर दङ गासैबो माने जों खौसेयैनो जिहेतु खामानि मावबाय थादों बे बेलायावनो आंखौ बेवहाय बिजाथि हिसाबै गासिबो फसंनायाव गासिबो मदद होदों बेनि थाखाय आं गोजोननाय हरदों आरो बिथांमोननि सहाय मदद आरो बिथांमोननि हेफाजाबानो बेवहाय जोंनि दल हिसाबै लोगोसे रायजो राजानि जानानै फैगौ बिसायख'थियाव देरहागोना बे रोखा जानानै दं आरो नोंथांनि जिथु हेंथायै जाय बिथाङा बिपिएलनिफ्राय मुंखौ बिथां गोख्रों बिथांनि चेलेन्जआ माबायदि दा गासैबोथ' गोबां रोखोमनि खोथा बुंगोन थांनाय बाराव बिथाङा 2020 मायथाइयाव जेला बे इलेक्सन गेलेदोंमोन बिथाङा बिपिएलनिफ्राय आं इउपिपिएलनिफ्रायमोन बेयाव खुब खम भटनि गेजेराव आङो जेननो गोनां जादों जेननाय खारना जाहैबाय जों गोदानमोन दला गोदामोन जोंहा कभिड-19आनो प्राय 10.5 माह जोङो इलेक्सननि माने कड अफ कन्डाक्ट जों फालिनो गोनां जाबाय जों खामानि मावनो हायासै खिन्थु बिथांमोना 17 बोसोर माने बेवहाय सरकार सालायनायनि जायफोर माने दाथायफोर पार्टी हिसाबै नों बुथ कमिटिनो प्राइमारि कमिटिनो बिसिडिसिनो मेम्बार चेयारमेननो गासैबो बिथांमोननिनो गोजामोन आरो थेवबो जे उदालगुरि जिल्लायाव गासै 10टा समस्ति दं 10टा समस्तिनि गेजेराव सासेल' माने देरहानाया बोरै गोख्रों एमसिएलए माने देरहानाया बोरै गोख्रों जानो हायो बिथांमोना नैबे 5 बोसोराव प्राय 7 बारसो सरकार दाबाय 7 बारसो सरकार दाबाय खुगाजों दिनैबो दागोन होनना बुंदों ओंखायनो बे जे मिसलिया बेखौ जों माने मिथिनो हायो आरो बे बिथिङाव बिथाङा गोदान मोनबै समाव थेवबो बेयावहाय बिपिएफ हिसाबै जायफोर माने खामानि मावखानानै दंमोन बेनिफिसारिबो दंमोन बिथांमोननि सहाय मददखौ एसे बांसिनै मोनबाय थेवबो जोङो गोदान दलब्लाबो जों खम जानानै थायाखै आरो नैबे 5 बोसोराव बा 5 बोसोराव सरकारनि जानानै जों जेसेबांखिनि बिसिडिसि मोनदों बा जेसेबांखिनि मेम्बारफोर मोनबाय बेयाव गोबां रोखोमनि जों अनसुंथाइबो होबाय गासैबो रायजो राजाबा दिनैहाय बे अनसुंथाइखौ मोननो हादों न'खर न'खर जोङो रेशन कार्ड होबाय प्रधानमन्त्रि आवास योजनाफोर होबाय बा जोङो आइबिएसफोर होदों आरो बेबायदिनो बे ओनसोलाव जोङो गोबां माने बेबायदि बहाबा कमिउनिटि टयलेट बहाबा कमिउनिटि हल बा दिनै इउनिभार्सिटिनि केम्पास बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पास सुजित नार्जारि अडिट'रियाम बेफोरखौ मावनायनि उनाव बे बिपिएफफ्रा बेखौ खुनु मोनसे उत्तर होनो हायाखै आरो जों दिनै नुदों जे जोङो बेवहाय जेसेबांखिनि माने बिटिआर सरकारनिफ्राय जायफोर माने आसनिफोरखौ मोनदों अनसुंथाइफोरखौ मोनदों जोङो 100% जोङो मावफुंदों खुनु बेवहाय जोंहा भेमेल जालाय जायाखै दा बे बिपिएफ हिसाबै बिथांमोना माने दिनै स्ट्रं होनब्लाबो बेखौ रायजो राजायासो खोन्थागोन भटआ बेसेबां मोनगोन जे जों दिनैहाय जोंनियाव एमसिएलए गैया इएम गैया बा एमएलएआबो जोंहा गैबावा नैबे माने माजबाट समस्तियाव थेवबो दिनैहाय आंखौ टिकेट होनाय लोगो लोगो गावनो माने खरसा खालामनानै गावनि पकेटनिफ्राय खरसा खालामनानै दिनै लोब ओंखारबोदों आरो गामि दिनै बयबो बरायदों बा दिनै गहपुरावबो आङो थांदोंमोन दहाय फुङावबो बेयाव बरायदों रोजा रोजा मानसिफ्रा दिनै बरायनो आरो गाबोन बेवहाय राजगड़आव थांगोन शिब सारा थांगोन होनना बुंदों दा जोंबो थांगोन बेयावनो मिथिगोन जे जों 36 नं धनस्रि समस्तिजों लोगोसे सारा बे बिटिआर ओनसोलाव गासै 40टा समस्तियाव सोर गोहोगोरासिन बे नुगोन आरो बे प्रमानखौ आरो दा हाग्रामा महिलारिया जि माने दाखालि बिथांमोना गहपुरनि राजगड़आव थांदोंमोन बे राजगड़आव थांनायावथ' बिथांमोननि जायफोर गारि थांनाय लिडार हिसाबै प्राय 60 गानसो गारि दंखायोमोन 60 गान गारि जायोबा बे साबा खरियाव बेयाव माने 300 जन थाहैखाबाय प्राय 1000-1200नि बारा जायाखै आरो जायफोर सेंग्राफोरखौ लाबोदों बिसोरथ' माने गामियाव हाबै
माने नैबेयाव भटार गैयैफोरबो गोबां दङ आरो बेखौ आं दहायसो थांनानै मिथिदों आरो बेखौ जोङो फट'खौ नायनानै खोन्थानो हायो सोर माने बिटिआरनि भटार्स सोर नङा आरो दाथ' प्राय 28टा गामियावल'सो होनो मोनदों गैयाबाबो प्राय 200टासो गामि दंबावो दाबो जोंहा हाबनो गोनाङा आरो गोबां माने जातिफोरबो दङ बेवहाय दा बै मानसिफोरखौ बिसोर हाजिरा होनानै लाबोदों नाम्बार्सखौ बारा देखायदों थेवबो लकेलनि मानसिफ्रा रावबो ओंखाराखै प्राय 1000-1200ल' आरो 1000-1200ल' बेखौ रायजोआनो प्रमाण होदों आरो गिबियावनो जोंनि बिटिआरनि चिफ तथा इउपिपिएलनि मानिजाथाव आफादगिरि सार प्रमद बर' जों साबायखर बावगोन मानोना धोनस्रि समष्टिया जोंहा एमसिएलए गैयै मोनसे समष्टिमोन दा बेखौ आं सानदोंमोन माने जोंनि समष्टिखौ नैथि खेबावसो फोसावगोन होननानै नाथाय बिराद खाफाल गोनां बाथ्रा बेखौ बुंनांगोन मानोना सेथि खेबनि जि जि बिजाथि फोसावनाय बेयावनो जोंनि धोनस्रि समष्टिनि बिजाथिनि मुङा मोनफैबाय सार रुजुग्रा मुसाहारि बिथांखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि धोनस्रि समष्टिनि बिजाथि हिसाबै फोसावबाय आं बिनि थाखाय गोरबोयै साबायखर बावनाय थादों मानोना जोङो सेकेन्ड फेजआव फोसावोब्ला बेसेबां दिन मोनगौमोन खिन्थु सेथि फेजआव फोसावनायखाय जों बिनि बांसिन खामानि मावनो जों सुबिदा मोनबाय दा बेनिखाय आं गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आं आखा खालामदों जेसेबां जोङो दिनै बे बराय हाबाफारियाव जोंनि लोब लोब रायजो राजाफ्रा प्राइमारि कमिटिफोरा नुजाथिफैबाय बेखौनो फोरमायदो जोङो 100% नेक्स्टआव जोङो देरहानायनि खाबुआ रोखा होननानै आं फोरमायनो हायो रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानो जाहाथे नैबे फैबाय थानाय प्रमद बर'आ 5 बोसोराव जि सरकार सोलिबाय बेखौ जोंनि बिटिआरआव जेसेबां 35 लाखनि मानसिफोरनि थाखाय खामानि मावना होदोंमोन फैबाय थानाय 5 बोसोर आरो मोनबावोब्ला बिनि बांसिन खामानि मावगोन आं बेनिखायनो खावलायगोन रायजो राजाफोरखौ जाहाथे फैबाय थानाय समाव रुजुग्रा मुसाहारिनो ट्रेक्टरनि सबियाव भट होनानै धोनस्रि समष्टिखौ देरहाहोगोन आं बेखौ रायजो राजाफोरखौ गुरै खावलायनो थादों।